बिथां एम गेरेमाखौ सायख'दों आरो बिथाङा बिथांनि जि होजानाय दायित्व बेखौ फालिफैनांगौ बे खावलायदों। लोगोसे बे मेलखौ जागायनायनि सिगां जोंनि हाबाफारिखौ जोङो स्टप खालामो। नोंथांमोन गासैबो सिरिबांखौ लाखिनानै बिबार बावैफ्रा साफ्रोमबो बिबारखौ बावबाय थागोन। मेथाइखौबो दायो रोजाबो। आंनि मुङा जुगेश्वर दैमारि, ओमफ्राय आंनि फिसाला नन' दैमारि 2002 मायथाइयाव हग्राजुलि लाइफारि सेन्टाराव सानाव आंनि गथ' सानावनो आर्मिनि आखायाव हारिनि थाखाय जिउ गारनांबाय। दा बेवहायनो दिनै आं बिफा जानानै नों गथ'नि थाखाय बिबार बावनो उदालगुरि केम्पआव आं दिनै नुजाफैबाय। हारिनि थाखाय नों आलो गोजोनै गोजोन जानानै थाथों। नै गामिया 2 नं बातासि 2 नं हिरिम्बापुर। बेनि थाखाय जों दिनै नोंसोर जिउ गारलांबायबाबो जों दिनै बिमा बिफा जानानै हारि जानानै नोंसोरनि थाखाय जों थैजासिम जोंबो गेहे गेहे नांनानैबाबो बड'लेण्डखौ जों सोरजिनो नाजाबाय थागोन। जों एसेबां दुखु गैया हारिनि थाखाय गोमालांनायाव। बेखायनो जोंनि बे जिथुनिखि जोंनि बड'लेण्ड रायजो दाबिनाया जाहाथे जोंनि आदामोननि मुंख्लं जालांनायजों लोगोसे थाबैनो जों बड'लेण्ड
रायजोखौ मोननो हायो बेखौनो आं आसा खालामो जोंहा उत्तर चन्द्र बर'मोन आरो जातिर बियो अधिकार बर'नि माबा স্বাৰ্থ সংগ্ৰাম কৰি जिउ गोमाजों নিজৰ প্ৰাণাহুতি দিলে তেখেতসকলক স্মৰণ কৰিছোঁ दा सोर सोर दङ न'आव আৰু তেখেতসকলৰ প্ৰতি আমি सोर माने আমাৰ শ্ৰদ্ধা জনাইছোঁ फिसाजोफोरा हाबा जाबाय सानैबो कियनो उन्दै যি समावनो জাতিয়ে बिसानो खस्थ' मस्थ' নিজৰ खालामनानै फेदेरनानै हाबा बि जाबाय बिरांगनाসকলক दा आं हारसिंल'सो सेवा आराधना गावनि खालामगासिनो गथ'नि मुङा आरो नांबावनो बिलाल नार्जारि थुलुंगा मोनगोन आरो जों बे थुलुंगाजोंनो जोंनि समाजखौ जोंनि जातिखौ जोंनि हारिखौ जोंनि हादोरखौ सिबिलांनो दावगाहोलांनो अनजालु गामि गोहो मोनगोन माब्ला मुंख्लं जादोंमोन बहा भुटान अपारेसन 2000 दिनै जोंनि समाजाव